Khas Februari sini kumulung ini kan seperti itu tuh driver angkat dari itu tuh seperti ini. Jadi lo tuh kayak angin di sini, kamu kok ketahui segala cerita misalnya di luar ya, keluar cerita misalnya kayak tahu, kamu tahu sih. Nanti tahu, jodoh no, in rule tuh nggak itu sini rule kita lagi tahu nggak ya tuh, long Indonesia di sini kamu maintain makanya. Ini main sini ada juga nanti kalau kita belai-belai ke hambai sing media pasung sing ini safai অভিযান যে মাত থাইমানি কে অবশ্য লুকা থানায় 26 জানুয়ারি और ऊपर रखा ब्लाइक के सिंह अब और जगह प्रोग्राम रखोली मानी बागै लुका सिंह जे माने की रखना मा है जग लुका गामनि बागै सिंह कमुलु इरिक्सा सोसाइटी नि जत ड्राइवर सुमान सुलाइका फाइदि सालसासो वार्क कैम्प खाइलायनो वार्क कैम्प खायो सिंह कमुलु न क्लिनिंग प्रोसेस एकदम नाइथक खाइ कोनानि बागै एबो और डेभलप किनुवा सुंग फारि रक्षा पार्ट लै सामु थेलेन सुमान सुलायो बिनो क्लिनिंग खाइनि बागै जों इरिक्सा सोसाइटी नि माफेनिका और मानजाखा सिनि इरिक्सा सोसाइटी नि प्रेसिडेंट आं खुद सेक्रेटारि आबा हाइदे सिनि बाजार कमिटिनि मार्केट कमिटिनि सेक्रेटारि बबो मानजाखा आबा हाइदे जों अ जागाव सिनि इनविटेशन बरो खासमै बासा साबु खाइनि बागै सिनि अ जागाव जे एडमिनिस्ट्रेटिभ चालु तमै रंगो आइखोनो दाबसु जरति बरो सफाइखौ थाखाय बरो खायनो आबाहाय आम बागै जों दिनै अ साफ सुथरा खायनो नायमानिते ब्लाइक नांगौ जोंनि बर' साफ सुथरा बाय दंना नांगौ क्लिनिं दंना नांगौ कारन गोबां भाइरास फाय दङ पलिउसन फाय दङ नगानि बिसुंथि फाय दङ कासरानि बिसुंथि फाय दङ आबाहाय जों अ क्लिनिं दंनानि बागै ब्लाइक नांसुकमानि बागै अ स्टेपन मान हाता दिनै बबो थायो खायजानाय दिनै नि थाय जों खायनाय पुलिसनि सासा एकाडेमि आबनि यागलंके जों हस्पिटाल एरियायाव थानाय आबनि यागलंके एमडीसी एम क्वार्टार आबनि यागलं थाना बिनि सिङाव जों सिनि कुमुलुं मार्केटाव जों नोंनियाव मोटिभआ माबानि साफाय खामानि सिगाङावबो खायसे अबनो जे बर' बुंनांगौ जे जतन थांसानि बिसिंथि खालायै टुगेदार जेसेबां सावनो जों खालायमान आबाहाय दिनै खायसे मेसेज बर' इनि सालसा दा खायजानाय ना परेन दिनाव थांनाय जों दिनै सालसा लायनाय हायपानो नेक्स्ट जों आबाहाय स्टेप होनो हानाय नेक्स्ट जों टेबो जों वान सुगो टेबो गोबां मा बर' रावआव सोंनाय बासा अफारि खालायानो निनसिरिमु आंनि मुङा प्रशान्त देवरमा आं कुमुलु इरिक्सा सोसाइटिनि सेक्रेटारि जे ताबुक जे साफाइखौ अभियान खायजान ए आपनि बागै नों बतामो लोगरनाय मेसेज होनाय बाजारनि के सेक्रेटारि हामबाय ओ फुंगाराव जतरनो एबो हामबाय मारो फाइ मेडिया रखनो एबो जराव हामबाय मारो सिनि कुमुलुं सोसाइटि दिस्ता प्रेसिडेंट आलिया रावखारि दङ सेक्रेटारि फाइ दङ जत मेम्बार tam bagi ke ang sana ni musuh ang dalam kita kita berjalan dan kita asal borok kembali makan borok aku senanggo galai kino seng bazar ni oh bahai kaisa sab kagini seng narjak togmani sini narjak dorawa di sini aku waktu ini komisi kagimania aku ni bagi seng oh साफ खायमेनि अ जागाव जों सुदु बरफ अ टम टम जायबे रख सिमिया आं कोयनि बुजुंगो उलनोखौ बरफ खायके सिनि अ कुमुलुं गानाय गेनि जतनि दखानदार रखनो बरफ अ जागाव सहजनि आबाहाय खायि जों खायि मांखांके सिनि बागै काहामनाय
जों sini langma poriskar tongkino sini langma kaham nai sini kaham langma kaham tongkino sini omor logi tong manai aboni bagai saf sutra tongnani abo belai kinango जों oma haikeno borolok je tabukko saimia angi tongi mano saf sutra tongke sini langma logo honai aboni bagai sing obono जों boroko no buji nani nangko saf sutra ini asal khana taikisa khanan pore taikisa aba haike bari thangani bagai tai apa hai kaiyo asik sawnya ko ani hai hamaya pare ani ko Ini sini. ani sini mo sotoram diploma tabu ini hati komiti ni sekretari pagi kok. Ini gari talang deh. Salah poro sampain kami ingat lagi tu. Hardik.
kerasa. Sebentar nih, yang sebenarnya orang
deh. Udah?